मानसिनिनो सासे मिनिस्टार सासे EM बा सासे CEM अमा बोरमा दाउ अमानि थाखाय CEM नङा अब्ला मानसिनि दुखुखौ नोंथांमोना बुजिनो नांगोन मानसिनि बिपदाव नोंथांमोना राव होनो हानांगोन अब्लासो नोंथाङा सासे दैदेनगिरि एबा नेता हिसाबै रायजो राजाजों गनाय जागोन जिहेतु निश्चय क'क्राझारनिफ्राय लानानै सतियासिम जेसेबांखिनि जोंहा बेलेन ब्लक दोङो बे बेलेन ब्लकफोरावहाय जेसेबां टाउनफोर दोङो चिरां बाक्सा उदालगुरि सनितपुर बे ओनसोलफोराव जेसेबां टाउन दोङो बे टाउन एरियाफोराव 60% नन ट्राइबेलफोरा बखबाद खालामगासिनो दङ आरो बिथांमोना हानि पाट्टा गैया मियादि पाट्टाबो गैया अब्ला इच्छा खालामोब्ला समा जुदि थोनोब्ला बर' जाथिखौ जुदि बेबायदि अयनाय खालामबाय थायोब्ला फैबाय थानाय समाव जोंनि बेलेन ब्लकनि सिङाव थानाय नन ट्राइबेलफोर जायहानिकि हा पाट्टा गैया मियादि पाट्टा गैया जोंबो बिथांमोनखौ होखारनायनि बेबस्थाखौ लानो गोनां बाध्य जानो हागौ उन सम निश्चय उपायथ' गैया BTCनि बाहेरायाव थानाय बेलेन ब्लकनि बाहेरायाव थानाय बर' सुबुं माहारिखौ जुदि अयनाय खालामबाय थायोबा उचित खालामबाय थायोब्ला न' बां सेफायबाय थायोब्ला बेलेन ब्लकनि सिङाव थानाय नन ट्राइबेलफोरखौ जायहानिकि हानि पाट्टा गैया बिथांमोनखौ जोंबो होखारनो गोनां बाध्यता जागोन अब्लासो बेलेन सिङाव फैगोन ना गभर्नमेन्टआ अब्लासो बुजिगोन बिनिखायनो जोङो खावलायगोन बे मोजां सम बे समखौ बायनानै ला दैदेनगिरि नोंथांमोना आरो जेसेबांखिनि न' बांफोरखौ सेफायनानै होबाय बिथांमोननो थानो थाखाय न' बां थाबैनो थिक खालामनानै होनांगौ जायगा थिक खालामनानै होनांगौ आरो बे हाखौ बिथांमोना माब्लाबाबो गारनानै थाङा होननानै बुंखादों खारन बे हायावनो जोनोम जानाय गोरलै गथ'फोर दङ बे हानिफ्रायनो बिथांमोना थानानै फरायहोदों स्कुल कलेजाव हरदों अब्ला बे हाया बिथांमोननि बेनिखायनो बे हाखौ बिथांमोना गारनानै थाङा आरो जोंबो खावलायगोन बे ओनसोलाव जायफोरा न' बां सेफाय जाबाय नोंथांमोना बे हाखौ गारनानै जेरावबो थांनो नाङा आरो बेयावनो थानांगोन आरो सरकारा बेयावनो न' लुनानै होनांगोन जेब्लासिम सरकारा इनिशिएटिभ लाया अब्लासिम जोङो नोजोर बोबावगोन माखासे सम बिनि उनाव जुदि इनिशिएटिभ लाया एबा खामानि मावनो आगबारिया फैबाय थानाय समाव माबा मोनसे राहा लामाखौ जोंबो आखायाव दिखोनानै लानो गोनां जागोन धर्जनि नाथाय मोनसे लिमिट थायो बे धर्जनि लिमिट हिमाया बारोब्ला मानसिया मा खालामनो हायो मा खालामनो हाया समाया खोन्थायो बिनिखाय बे मोजां सम थानायावनो जोङो खावलायदों आसामनि दैदेनगिरि BTCनि दैदेनगिरि नोंथांमोना सिन्था खालामनांगौ आरो बिथांमोननि जाय न' बां सेफाय जाबाय बिथांमोननो थाखाय मोनसे मोजां प्लेस मोनसे मोजां जायगा होनानै न' बां बानायनानै जेरावनोखि संसार जानो हागोन गथ' गथायफोरखौ फरायहोनो हागोन बेबायदि मोनसे थासारिखौ लाबोना होनो थाखाय आं जोंनि बारग' NDFBनिफ्राय जानानै गुरैयै खावलायगोन